खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 28 मे 2023 बारायजेबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आं पुलिस नङा, आइबिबो नङा आरो सिबिएबो नङा। आङो बिबिएफ हान्जानि आफादगिरि महरै एसआइ जुनमनि राभा बिथांनि थैनाय जाथायखौ लानानै सिबिआइ नायबिजिरनाय जानांगौ होननानै दाबि खालामदों होननानै हाग्रा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखा बुंथिदों। मोनसे दुखुनांथाव बिखा खामथावथाव खौरां सफैदों। सासे बारग' एनडिपिआ फाग्ला जानांगौ जाबाय। तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिमलिगुरि गामिनि थागिबि एक्स एनडिपि आफादाव खामानि मावबोनाय प्रान्जित बसुमतारी उर्फे बि फागुन बिथाङा आफादाव थानाय समाव आर्मिफोरजों बुजानानै जोखोम जादोंमोन। नाथाय बिथाङा नांगौ बायदि फाहामसालियाव देहा फाहामथायखौ लानो हायैनि जाहोनाव बा मोननो हायैनि जाहोनाव फाग्ला बायदि जालांनो हमबाय। दा बिथांखौ बर'फोरनि दैदेनगिरिफोरा नागिरनानै फिना बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन। नाथाय बिथांमोननि थाखायनो बिटिआ गोरोबथा जाना थांबाय। थेवबो बेबायदि जानांगौ जाबाय। मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय। आसामनि शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय डिमौ ओनसोलनि पालेंगि गामियाव सासे दुथां सुबुङा गावनि असे बिसिखौ बुथारदों आरो बुनानै बुथारदों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय जुमि गवाल्ला आरो दुथां फिसायनि मुङा जाबाय कामान्ड' गवाल्ला। कामान्ड' गवाल्लानि बिफाया बुंनाय बायदिब्ला बिसि आरो फिसायनि गेजेराव सामफ्रामबो नांलाय खमलाय जायोमोन। सामफ्रामबो अखा नायब्लानो बा सोरांब्लानो नांलाय खमलाय जानानै सिखा लानानै बुनो सोलायनाय बा दानथारनो सोलायनाय जाबाय थायोमोन होननानै फोरमायदों। नाथाय जोबथायाव बुथारमारबाय। उनाव दुथां दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामनोबो जादों। बाक्सा डिस्ट्रिक्टआव बिपिएफ आरो इउपिएलनि गेजेराव दुंहाव थासारि आरो गिख्रंथाव दावहा जादों आरो बे दावहायाव माखासे सुबुङा जोखोमबो जानांगौ जादों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसलपुर बियाबाव एबा राकेश ब्रह्म बिथांनि बियाबाव बिपिएफ हान्जानि मावथिफोर आरो इउपिएल हान्जानि मावथिफोरनि गेजेराव गिख्रंथाव बुलायनाय जादों आरो बे बुलायनाय जाथायखौ लानानै इउपिएल हान्जाया बिपिएफ हान्जाखौ दाय होदों आरो बिपिएफ हान्जाया इउपिएल हान्जाखौ दाय होदों। नाथाय गुबै दायनिगिरिया सोर बेखौ नायबिजिरनायनि उनावसो मिथिसिगोन। आखायाव सिखा लहा लानानै बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। गंसे फरायसालिनि फ्ल'रआ हरखाबै गब्रायलांदों आरो बे गब्रायनाय जाथायाव गोबां फरायसाफोरा गोब्राब जोखोम जादों। बरपेटा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कलगासिया ओनसोलनि बालागाव गोजौ फरायसालिनि फ्ल'रआ हरखाबै बायना होनानै 7 फरायसाफोरा गोब्राब जोखोम जादों आरो फ्ल'रआ बायनानै 5 फुट गोथौसिम गब्रायलांदों। जेब्ला 6 थाखोनि फरायसाफोरा थाखो खथा सिङाव फरा फोरोंजागासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। बे समाव जोखोम जानाय फरायसाफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनोबो दङ। सासे दाय गैयै सरासनस्रा सुबुंखौ सन्देह खालामनानै इनाय बुथारदों। नाथाय बे दाय गैयै सुबुङा जेबो खामानिखौनो मावाखैमोन। मुम्बाइनि बरिपाल्लीआव सासे सुबुंखौ माखासे सुबुंनि हान्जाया सिखावनानै सन्देह खालामनानै हमनानै इनाय बुसे बुनानै बुथारदों। उनाव पुलिसा जाथायखौ खौरां मोननानै जाथायसालिसिम सफैनानै बुजानायनिफ्राय रैखा खालामनानै बे सन्देह खालामजानाय सुबुंखौ फाहामसालिसिम लांनायबो जादोंमोन। नाथाय बिथांखौ डक्टरा रैखा खालामनो हायासै। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय प्रबिन लाहाने आरो पुलिसा जाथायाव लोब्बा थानाय गासैबो दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनाय जादों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।